खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मुसाहारि मुसलपुराव थानाय जिल्ला जुडिशियेल कर्ट कमप्लेक्सआव NDFB नि सा 11 केडारफोरा दिनै हियारिंनि गनायथि मोनबाय। नंगौ बिटिआर सरकारनि गोख्रों नाजानायाव बाक्सानि सदर मुसलपुराव थानाय जिल्ला जुडिशियेल कर्ट कमप्लेक्सआव NDFB नि सा 11 केडारफोरा दिनै हियारिंनि गनायथि मोनबाय। दिनैनि सानाव बेल मोननो गोनां मोनब्लाबो माखासे नायबिजिरनाय खामानि थाबावनायलाय हियारिंखौ गनायथि होनानै फैगौ 3 जुलाइ खालि बाक्सानि सदर मुसलपुराव थानाय जिल्ला जुडिशियेल कर्ट कमप्लेक्सनिफ्राय NDFB नि सा 11 केडारफोरा बेल मोनगोननि आसा दंसै। बाक्सा जिल्ला जुडिशियेल कर्ट कमप्लेक्सनिफ्राय हियारिंनि गनायथि मोननायनि गेजेराव दं बिकुनास नार्जारी, एन बिरलांबाय, लेंग्रा, सोमखोर बसुमतारी, बि सिमां, लंकेश्वर बर', बि लासै, लांथा बर', सन्तोष बर', सन्तोष केरखाटारी, के सिमां, सन्तोष पिसुआ, बिनोद मुसाहारि, एम बिबान, बाथा, बिनोद मुसाहारि, सुरजय गयारी, जि सुजुलां, राहुल इस्लारी, आइरि मोनला, इनन बरगयारी, इरखां, जलेश्वर बसुमतारी, बि जाख्रुब, आनन्द ब्रह्म, बि आवराय, एडभोकेट रुपजित देनि गोख्रों नाजानायनि गेजेरजों दिनै जेलाव थानाय सा 11 केडारफोरा हियारिं मोननो हाबाय। बारग' NDFBफोरनि गोब्राब नाजानायनि गेजेरजों फैगौ 3 जुलाइ खालि बेल मोननानै उदां अख्राङाव फैनो हागोन, गाव गावनि बिमा-बिफा, बिसि फिसायजों जयै थाफैफिननो हागोनखौ मिजिंथिदों एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशननि गाहाय नेहाथारि दानसोरां नार्जारी बिथाङा। नंगौ थारैनो दिनैहाय थांनाय 24 तारिखआवमोन मोनसे 24 तारिखआ केन्सेल जानानै दिनैनि डेटखौ लानाय जादोंमोन 5 जुलाइखौहाय, नाथाय दिनै हियारिं जाबाय। हियारिं जानानै दा अर्डारा 3 तारिखआव होनाय जागोन। मानो होननानै बुङोब्ला बेयाव रेकर्डआ जोबोद बुरजा, रेकर्डखौ हयथ' बिथांमोना नायगोन। शर्मिला मेडामा एसुरेन्स होदों जे फैगौ 3 तारिखआव बिथांमोना बेल मोननो हासिगोन। दा बेखौनो फोरमायदों जे दिनै हियारिं जाबाय आरो अर्डारा 3 तारिखआव होनाय जागोन। थ' बेनिखायनो जों आसा खालामदों 3 तारिखआव बिथांमोना गमामायैनो जोङो उदां अख्राङाव बिथांमोनखौ मोननो हासिगोन आरो जों लोगो मोननो हासिगोन। नाथाय बे सानसेखौ धैर्य हमनो थाखाय जों गासैखौबो न'खरनिजों लोगोसे गासै बर' रायजो राजाफोरखौ खावलायबाय। गोजोन्थों। गोलाव समनि उनाव जिहेतु बिथांमोनखौ जे बेल मोननायनि मोनसे लामायाव जों नुनो मोनदों बा बेल मोननो थांगासिनो दं, मा बुङो बिसोर? नंगौ गोलाव सम बिथांमोना आखाइयाव हाथियार लानायजों लोगोसे आरो गोलाव सम गोथाङैनो गोथै बायदि बिथांमोना जोबथेसालियावनो दंमोन। दा दिनै जोङो बिथांमोनजों लोगोसे जोंबो बाहेरायाव थानानैनो गोबां खस्थ' खालामनायजों एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै आरो जोंनि बिटिआरनि मानगोनां चिफ सार प्रमद बर' दिनै गोबाङानो खस्थ' खालामदों बिथांमोनखौ उदां अख्राङाव माबोरैबो लाबोनो हागोन। दा बे प्रक्रियायैनो सोलिबाय थादों आरो खामानिफोरखौ जोङो सान हर मावबोबाय थादों एक्स NDFB वेलफेयार एसोसिएशन हिसाबै। दिनै जोङो फैयै फैयै बिथांमोनखौ मोगथां महराव मोननायनि जोङो आसायाव दङ। जों आसा खालामदों 3 तारिखआव बिथांमोनखौ अबस्से जोङो लोगो मोनगोन। बेवहाय माबाफोर जेंना जादों नामा जिहेतु जे दिनै बेलनि बाथ्राखौ मख'दों? बिदि जेबो जेंना गैया। बिथांमोननिफ्राय रेकर्डफोरखौ नायनो थाखाय एसे सम लादों, सानसे बेखिनियानो। बास दिनैहाय हियारिं जाबाय आरो अर्डारा 3 तारिखआव जाहैगोन। बेनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगायाव जेरै क'क्राझारफोरावबो नैबे थिग बेबायदिनो बेल मोननायनि बा 35 बारग' NDFBनि केसनि बेलनि बाथ्रा बे माबायदि जायगा? नंगौ नैबे जोंहा मुसलपुर थानाया बेयाव मुसलपुर कर्टआवहाय सा 11, ओमफ्राय क'क्राझार कर्टआवहाय मोनथाम केसाव गासै 36। दा बे 36आ गाबोन 2 जुलाइ बिथांमोनखौबो बे बेलनिनो जे मिजिं दङ, हयथ' बेबो मोजाङै मोजां जागोन होननानै जोङो मिजिं थिदों। दा गाबोन मोनथिगोन बिथांमोननि डेटआ गाबोन। ओमफ्राय गाबोननो आरो तेजपुरावबो दङ, नाथाय तेजपुरनिया बे हियारिं, बेयाव बेल जानाय नङा, नाथाय क'क्राझारनिया बेल। गोजोन्थों। बेसेबां आसाबादि? हपफुलि जोङो बहुद आसा खालामदों। मानो होननानै बुङोबा गोबां सम जोङो डिसकासआव थाबोबाय आरो माखासे गाइडलाइनफोरबो फैनानै दंफैखायो। जोङो बेनिखायनो आसा खालामदों 2 जुलाइ। न'खरनि सुबुंफोरखौ मा बुङो, गार्जेनफोरखौ? दिनै गोबाव सम बिथांमोनाबो न'खरनि गार्जेन हिसाबै नेबोबाय। सासे बिफाया सासे फिसालानि मोखांखौ नुनो थाखाय जोबोद आसा खालामनानै दङ, गोबां खस्थ' खालामबाय। सासे गथ' उन्दैफ्रा सासे बिफाखौ न'खराव मोननो थाखाय दाव अननो थाखाय जोबोद नेनानै दङ। बेनिखायनो जोङो सान हर खाथिनानै बिथांमोननि साननाय, बिथांमोननि आसाफ्रा जाहाथे फुलफिल जायो। दिनै न'खरावहाय सासे अनजालि बिसिया नेनानै दङ जे माब्ला आंनि फिसाया सफैगोन बेखौहाय, आरो सासे बिमायाबो नेनानै दं गावनि गथ'खौ माब्ला सफैगोन आंनि फिसाया न'आव। थ' बेबायदियैनो जोङो मिजिंथिदों थारैनो बेफोर आसाया
मोगथां महर लायोबा 2 जुलाइनिफ्राय बियो जाफुंगोन क'क्राझार जिल्लानिफ्राय जोंहा सा 32 दङ बे 32निफ्रायनो जागायगोन आरो दिनै बेवहाय इनक्लुडिं बाटा मुसलपुर कर्टआवहाय गबर्धना थानानि आन्दारावमोन इनक्लुडिं बाटा बेवहाय 11 जन बिबो 3 तारिखआव जागोन होननानै मिजिंथि होदों दा जों आसा खालामनाय थाबाय बेफोरो गासैबो मोनफा मोनफायै जेन' मोगथां महर मोनो गोजोन्थों এজনটো অলৰেডি নগেন বোলাটো এজন অলৰেডি বেলত আছে ইণ্টাৰিম বেলত আছে মেডিকেল গ্ৰাউণ্ডত আৰু আমাৰ 6জনৰ কাৰণে আমি মানে টোটেল 2টা কেছটো এটা মানে আল্টিমেটলি আমি যে বেল হেৰিং 2টা কৰিলোঁ বেল পিটিশ্যন দিয়া আছিল আৰু গোটেইখিনি শুনিছে যে 10.5 বছৰ তেওঁলোকে অলমষ্ট জেলত আছে ভিতৰত সেই গতিকে যিটো সেই ৰিচেণ্টলি সুপ্ৰিম কোৰ্টৰ 2টা জাজমেণ্ট আহিছে য'ত কৈছে মানে বিহান কুমাৰৰ জাজমেণ্টত কৈছে যে গ্ৰাউণ্ডছ অফ এৰেষ্টটো জনাব লাগে এইটো ক্ষেত্ৰত আমি যিখিনি কাগজত চাইছোঁ গ্ৰাউণ্ডছ অফ এৰেষ্টটো তাত নাই সেই গতিকে আমি সেইটো কৈছোঁ যিহেতু গ্ৰাউণ্ডছ অফ এৰেষ্টটো নাই তেতিয়ালৈকে সেই তেওঁলোকক এৰেষ্ট যিটো কৰিছে ডিটেনশ্যনটো ইজ ইলিগেল আৰু তেওঁলোকে সেই গতিকে বিল দিব লাগে তাৰপিছত মোটামুটি 10.5 বছৰ এটা গ্ৰাউণ্ড আছিল আৰু সেইখিনি যিখিনি আমাৰ আগতে বহুত আগৰ হুছেইনেৰা খাতুন বুলি কিছুমান জাজমেণ্ট আছে য'ত কৈছে লং ডিলে ইন ট্ৰায়েল যদি থাকে এনেকুৱা ক্ষেত্ৰত বিল দিব লাগে তেওঁলোকে সোমাই থকাৰ পিছত কাৰণ এটা কেছত ছাপ'জিং আজি 20 বছৰ পিছত গৈ এটা জাজমেণ্ট দিলে 5 বছৰৰ পানিছমেণ্ট দিলে তেতিয়া কি হ'ব এই 15 বছৰ নষ্ট হৈ আছে সেইখিনি কথা অলপ মানে হাইলাইট কৰা গৈছে আৰু আজি শুনানি হৈ পেলাই পৰহিলে কেছটো ফিক্স কৰিছে ফৰ অৰ্ডাৰ্ছ এতিয়া পৰহি যে ভলিউমাছ ৰেকৰ্ড একো নতুনকৈ আহিছে গতিকে পৰহি ফিক্স কৰিছে ফৰ অৰ্ডাৰ্ছ তাৰমানে 3 তাৰিখ আজি 1 তাৰিখ 3 তাৰিখে খাটাং বুলিতো কৈছে সেইটো কোৰ্টৰ থাকিব আমি আমাৰখিনি যিখিনি আমি কৰিবলগীয়া আছে আমি কৰি থৈ আহিছোঁ যিখিনি জাজমেণ্ট দিবলগীয়া আছে দি থৈ আহিছোঁ এতিয়া 1 তাৰিখ 3 তাৰিখে অৰ্ডাৰ হৈ যাব কালি আকৌ কোকৰাঝাৰত আছে কালি আছে পৰহি আছে 3 দিন আছে 2, 3, 4 আছে কালিলৈ আকৌ কোকৰাঝাৰলৈ যাম আশাবাদীটো আছোৱেই আশাবাদীটো আমি আশা কৰি সেইবুলিতো কষ্ট কৰি আহি আছোঁ চেষ্টা কৰিব আমাৰ থাকিব বেল পালে গোটেইখিনিয়ে পাব আমি গোটেইখিনিৰ কাৰণে কৰিছোঁ ইয়াতে বৰ্তমানটো 5জন মানে 5জন 2টা কেছত 5জনকৈ আছে 10জন আছে এজন বেল অলৰেডি 11 জমিত এজন বেলত আছেই মেডিকেল গ্ৰাউণ্ডত নগেন বেলত আছে চ' আমিতো আটাইকেইজনৰ কাৰণে কৰিছোঁ বিচাৰিলে আমি আটাইকেইজনকে বিচাৰিছোঁ নাম গোটেইকেইটাতো এটাত আছে আমাৰ বাইকুঞ্জ নাৰ্জাৰী স্বয়ংবৰ্ণ বসুমতাৰী লংকেশ্বৰ বড়ো সন্তোষ বড়ো বিনোদ মুছাৰী বাখা ইয়াত কেছবোৰ নাম্বাৰবোৰ বদলিছে আগতকৈ আমাৰ ইয়ন বসুমতাৰী ৰাহুল ইছলাৰী জলেশ্বৰ বসুমতাৰী সূৰ্য গাৱাৰী আৰু এনন ব্ৰহ্ম 10জন আৰু লোকেন বড়োটো বাহিৰত আছে অলৰেডি 11জন টোটেল 11জন আৰু আমি নাই গোটেইখিনি এই বাক্সা কেছতে এইটো লাগি আছে এইকেইটাটো গোবৰ্ধন PS কেছৰ কেছ হয় আৰু নগেনৰ কেছটোত আমি বেল পিটিশ্যন যদিও ৰেডি কৰা হৈছে আমি 3 তাৰিখে যেতিয়া আহিম 3 তাৰিখে আমি বেল পিটিশ্যনখন ফাইল কৰিম কাৰণ এওঁলোকৰটো অৰ্ডাৰ হ'লে অট'মেটিক তেওঁৰটো আগৰ অৰ্ডাৰ ইণ্টাৰিমত আছে এবছলিউট হ'ব সেই গতিকে তেওঁ অট'মেটিক সেইটো হৈয়ে যাব সেইখিনি থেংক ইউ